guys, finally जोङो गुवाहाटी सफैबाय ओमफ्राय बहुत ट्राफिक आरोना मालिगाव खोनो मोनाखै जोङो स जास्ट आदाबारि बारदोंमोन आदाबारि बारनानै ओरैबायसा ट्राफिकआ दाबो सहैयाखै जों मालिगावखौनो बाराखै आधा घन्टा बारबायनि उनाव बहुत गरमबो बाजोब्बाय माने आङो न'निफ्राय लाबोनाय जायासै भिडिअखौ बेखिनियानो आरोना गाइस नायनो हागोन नै जोंनिया ओरैबायसा ट्राफिकनि पुरा लाइना गोलाव पुरा गोलाव नै एकदम लाखै खारबाय थादों नै दासो मा होनो आरो गाइस गुवाहाटीयावबाथाय बे ट्राफिकनि थाखाय बायो आरोना बेनो एसनियाव नै खुन्था हारि गायबाय थादों बेनि थाखायनो बहुत माबा जादों आरोना ट्राफिक जादों बेयाव खोनानो मोननाय मथे माबा जागोन आरोना मेट्र' सिटि जागोन होनना खोनादों जागोन ना जाला मिथिला जागोनदां जानायालाय बेनि थाखायनोथ' खुन्था गायदों मेरा गाइस नै माने गारि गंसेल'सो हाबजायो आरोना नै बिथिं पुरा फुसेबना होदोंना ओंखायनो ट्राफिकआ अभार ट्राफिक गाइस नै खुन्थाखौ मारै माबायो जावो नायनो हागोन नोंनियाव बिराद माबाखा आरोना गिथावना मा डेन्जारखानो बिराद नै guys nih सफैबाय ओंखाम नै जोंनिया सोरांसेया बिराद उखिबाय नै नायस्राङाबो जाग्रोनोसै गाइस जाग्रोनोसै नै लोगोफोर नै बिसोर अमाखौ होआखै एसे जाग्रो नागिरदों नै अमाखौ नायस्राङाबो नै पर्क फ्राय लागासिनो नै अमा आरो सबाय गाइस अमा आरो सबायदो ओमफ्राय बिथिं अमाया भाजि जाखांबाय दिंखिया थखन बायदि गोलाव ओमफ्राय बिदि जादों नै सोरांसेया जागोन हाला ओमफ्राय नायस्रा नै जाना पुरा स्लिम माबाखौ जाबावबाय गाइस जोङो ओंखाम जाखांनानै पुरा मा जाखो पुरा रोंनो जाजोब्बाय कारखौ जों बेखिनियाव दोनथ'दों ओमफ्राय जों दा बिथिं ससे गैयालागि दुखानाव जों थांनो नागिरदों ओमफ्राय दा बेलासे माबा जाबाय टाइमाबो खोथा जाखो र' नायलाय खोथा जाखो टाइमखौ नायलाय टाइमा 4:42 जाबाय स' जों दा आराम ग्रोबै ओंखारलांसै गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय खामानिया जोंनिया मेन खामानिया जोंनिया माबामोन आरोना बिहा 4th सेमनि माबा एडमिसन थालांदोंमोन स' जों एडमिसन खालामफैदोंमोन आइकनाव कमार्स कलेजाव ओमफ्राय दा खामानिया जाजोबासै जोंखौ माने एडमिसन खालामनानै जोंहा माने बियो फर्म फिलाप माबा एडमिसन माबा खालामनायाव फर्म फिलाप खालामनायाव साबजेक्टआ मोनसे बिहा मिस्टेक जादोंमोन दा बेखौ आरो जोङो गुवाहाटी इउनिभारसिटि थांनांबाय आरो फैफिननानै जों सोंनांबाय ओमफ्राय खामानिया जायासै आरो गाबोन फैफिनबावनांगोन स' दा जोङो बिदि थांनो नागिरदों बिसोरो नायलांबाय थादों गाइस जोङो दा नैबे चानमारिया बे गोजौथिं थाबाय ओमफ्राय बिदिनो थांबा आदाबारि मोनसिगोन ओमफ्राय दानि बेखिनियाव दङ जोंनि नायनो हागोन गाइस माने मालिगावखिनियाव ओरैबायसा ट्राफिक जाखायो आरोना गाइस दा बेयो चानमारि ब्रिज ओमफ्राय जोङो ओंखामखौ जारौ हटेलाव जादोंमोन ओंखामखौ दा बर्थमान सान्दुङा गैला बहुत थान्दा बरिया जाबाय आरोना गाइस ओमफ्राय जोङो नै थांसै ओमफ्राय कारखौ बेयाव कारखौ लानोसै ओमफ्राय जों थांसै कारआव सबायबाय गाइस जों कारखौनिफ्राय लक लाना फैदों ओमफ्राय जों दा थांसै सबायबाय गाइस बहुत मेंबाय दिनै ओमफ्राय बे सानैयाथ' कार सलायनो रोङा ओमफ्राय आं हारसिं जादों आरोना सलायनाया ओमफ्राय बिथिं नै आइकननिफ्राय
आइकननिफ्राय बिथिं आरो गुवाहाटि इउनिभारसिटि थांलाय फैलाय खोनब्रैसो जाबाय स' बहुत मेंबाय ओमफ्राय मालिगावआवथ' नोंसोर नुखादों माबायदि ट्राफिकमोन बहुत ट्राफिकमोन आरोना गाइस ओमफ्राय दा जोङो नै बायहाटायाव जोङो माबा खालामदों आरोना साहा लोंदोंमोन जोङो साहा लोंनायफोरखौ आं खिथिबाय थायासै दा बेनिफ्राय दा टाइमा जाहैबाय 8:15 जाबाय आरोना गाइस ओमफ्राय दा इसोर नैयाव दङ दा जों थांसै ओंखारलांनायसै थ' दिनै बहुत मेंबाय आरोना गाइस ओमफ्राय आङो दा भिडिअखौ खालामथ'ला होनना सानदों स' बेखायनो आङो भिडिअखौ निखिनियावनो दोनथ'नोसै स' बेखायनो नायनायनि थाखाय थेंक इउ आरो गोदान मोनसे भिडिअआव लोगो मोनलायसिगोन नामा होनो गाइस टाटा बाय बाय ज'द' थांसै मोनाबाय गाइजों थांसै दायो रेडि जाबाय थ' स्टप खालामनोसै आरो